हाय लोगोफोर नै जोंहा मोनाबिलिनि हरनि नै बयलार हांजालायबाय नै वा डेन्जार गाजा गाजाखा नै लेग पिस ना मा होनो लेग पिस आं बारा रोंनाय लादो इंराजि लेग पिस ब्रा लेग पिस बडि बयलार बडिखौ हांगासिनो दं 10 केजि माबा लादों 200 ग्राम सफारिखौ एवला जोब्बाय आरो केमेरायाव एसे नुदों इयाव सेरनैनि जख दं दा हांनाय जराव आरो माबा नै सिङाव बेलथायालाय गिदिरथारानो दं नै बा नै आधा केजिनि बारा मोनजोब्बायलै नै मोनजोब्बाय नै बोफ्लेबाय नै उफाय गैया मानसि बुरजा एसे 7 जन 8 जनसो बेखौनो मोजां बोफ्लेनानै राननानै जानांसिगोन माथो खालामबावनो संख्रि बानलु लगायनानै जानोसै आरो बेखौ सोर सोरा ओंखामजों जायो जाथोंसै आं दसे साखिनायनानै खिन्थानो दे नोंथांमोननो बानलु संख्रि होखादोंमोन सिङाव आयु नै आं खिन्थादो नोंथांमोना केमेरा नुना नुवाखै आरो हाथायाबो बारा साफा नङा एसे लेथ्रासो दिनां साफा खालामसै बोफ्लेखां जाबाय आरो ओमफ्राय सामब्रामबो नै होगोन बानलु माबा ओमफ्राय दुन्दिया ओमफ्राय सामब्राम गुफुर होबावगोन आरो नै दा जोङो प्लेटाव रानजोब्बाय नै आं थोरसि लाबाय बुरजाथार नै ओरै लाजोब्बाय आयंखौ मोखांखौ लाना खोन्थायालै नै आरो बेजों लोगोसे दै फिसाबो दं आरो आं खेसे आंखौ साबायसै खेसे लायो दै फिसाखौबो लोंसै र' नैबे दै फिसाखौ लोंसै दै आयनोसै लोगोफोर साबस्क्राइब खालामदो बाय बाय